बेयाव सफैना बिमा बिफा आरो बिदा फंबाय बिब' बिनानाव बयखौबो हामबायदों। आं बाइबेल फरायनो आखायाव लादों जाहैबाय उपदेशगिरिनि 11 बालाग 9निफ्राय 10 सारिसिम आरो 12 बालाग 1 सारि। जिस्नि बुंनाय फरायनि जोहोलाव बैसोआव रंजा जेसे दिन नोङो जोहोलावैनो थागोन एसे दिन नोङो रंजा बाजायै था आरो नोङो जेखौनो गोसो जायो बेखौनो माव आन्थाय गोसोखां नोङो जेखि मावा इसोरा बेखौ बिसार खालामगोन। नोङो दुखु दाखालाम आरो गावखौ दासैहो मानोना लागारबो जोहोलावै थाबाय थाया। 12 बिनिखायनो बे दुखुनि दिना सफैनायनि सिगां नोङो जोहोलाव समाव गावनि सोरजिगिरिखौ गोसोखां आरो बे दिना सफैब्ला नोङो होनगोन बेफोराव आंहा जेबो रंजानाय गैया। हामबायसै। बे समाव आं बाइबेल फरायनो आखायाव लादों। रमानि 2 बालाग 1निफ्राय 2 सारि। गोजौआव लिरनाय दं इसोरखौ दाव दाव खालामनाय। जिसुनि मुङै फरायनि बेनिखायनो बिदा फंबायफोर आङो नोंसोरखौ खावलायो गोथां आरो गोथार बुलि बायदि गावखौ इसोरनो बावदो। बिनि खामानियाव गावखौ गथायदो आरो बेखौ खुसि खालामदो। नोंसोरनि गुबै सिबिनांगौआ बेनो संसारजों दागोरोबफा नोंसोरनि गोसोखौ थालायै सोलायनानै गोदान गोसो खालामनो इसोरनो हगारनानै हो। इसोरनि गोसोआ मा मुंजों माखौ बुङो इसोरा मोजां खुसि जायो आरो गोगोआ मा बेसोरखौ नोंसोरो मिथिनो हागोन। हामबायसै।